जामानो जोंनि बर' समाजाव हाबा जाखानाय सानै साथाम गथ' थाबाबो मानो खारो ना बेबायदि गाज्रि थासारिया उन्दै बैसोआव हाबा जानायनिफ्रायसो गले गले जादों होनना सानो नामा? धेमाजि जिल्लानि सिमेन्साफरि सानजारि नोगोरनि सिङाव थानाय उलुसाफरि गामिनि संगिता बसुमतारी गावनि आंगो फिसाय सारदोसा बसुमतारी आरो गावनि आंगो सानै उन्दै उन्दै गथ' 6 बोसोरनि आरो 12 बोसोरनि सानै गथ'फोरखौ गारनानै बबेयावबा थांनानै दं। थारैनो जोंनि बर' समाजाव गुबुंले बारहावाया गोसारबाय। नै सावगारियाव नुनाय आइजोआनो गोमानानै दं। दुखुथिया सारदोसा बसुमतारीया गावनि बिसिखौ थाबैनो फैफिनजानो हास्थायदों। संगिता बसुमतारीनि आंगो फिसाया संगिता बसुमतारीखौ नागिरनानै हालाय हाफाय जागासिनो। दुखुथिया नखरनि सुबुङा फोरमायदों संगिता बसुमतारीखौ बबावबा नुयोब्ला नैबे होखानाय जानबुं नाम्बार 6003117934 नाम्बाराव कल खालामनानै खोन्थाहरनो थाखाय नखरनि सुबुङा बयनिसिमबो खावलायहरदों। गामियाव ओंखारनाथाय गथ' सानै दं नांलायनायालाय एसे एनै नांलायदोंमोन। बेयावनो बियो खारनानै बबेयाव दंहैयो बेखौ आं मिथियामोन। खबरबो मोनाखै न'आवबो फन हरजोब्बाय गैया फैयाखै होननानै नाथाय गथ' सानै मा खालामगोन होननानै गावसिगोनबा मोजां जागौमोन आरो। न'खराव खबर लाहरबायमोन बिमा बिफानाव न'खराव गैया होनदों। बिमा बिफानाव खबर लाबाय बिमाथ' गैखाया नालाय बिफाबो गैया नालाय बिदा बिबाजैमोन दं बिब'मोन दं बिसोरनाव खबर दा नों लाजोब्बाय। इखौ मायाव थांदों होनना सन्देह खालामो बबे दा जायगायाव? आं बबेयाव थांदों जायखिजाया रङियायाव दं गाव बेलेग मानसिनाव फन खालामदोंमोन नालाय ओमफ्राय बेनिफ्राय आङो मबाइल नाम्बारखौ मोननानै कल खालामदोंमोन नाथाय गैया थांबाय मानसिया। बे मानसिया माबानिफ्राय स्टेसनसिम दोनहैनानै 200 फैसा भारा होनानै हगारहरदो होननानै बुंदों माने बेथिना बसुमतारी होननाय। ओमफ्राय दा नों जेरावखि थाया फैफिनजानो लुगैदों ना? आं जेरावखि थाया गथ' सानैनि मोखांखौ नायनानै फैफिनजानो लुगैयो आं। संगिता बसुमतारी। फिसाजोआ साबेसे दंमोन फिसाला? फिसाला सासे फिसाजो सासे। बल जोनो थांदो सासे। फिसालानि नामा अनसुमा बसुमतारी फिसाजोनि नामा फंफ्रि बसुमतारी। नामा गामिनि नामा बे सिमेन्साफरि उलुसाफरि गोलैयो जायगाया। न'खराव एसे दावराव जानायानो खारना थांदो आरो ना? न'खराव एसे दावराव जानानै खारना थांदो मानसिया। ना सानफ्रामबो खारगोन होनखाबाय थायोमोन नामा? मानसिया बिदिनो बुङो बियो आं नोंदो थाया ओरै होननानै बुङोमोन बियो। दा सन्देह खालामो नामा सोरबा मोजांफोर मोननाय आरोबाव? सन्देहआव आंथ' मोजां मोननायनि माबानायनिखौ आं बिदि नुवाखैमोन मानसिखौ। मा बुंनो सानबावो आरो मा बुंनो आङो दा आं जायखिजाया फैजानो लुगैयो जेराव दं बेयाव फैफिनजानो लुगैयो आं माने थाबैनो? थाबैनो।